साबायखर थाबाय बिथांमोननिसिमबो आरो बे समावहाय आं सिनायथि लानो थाखाय खावलायगोन आस्राबारि प्राइमारिनि आफादगिरि जा दैमालु बरगयारी बिथांजों लोगोसे गासैबो बिथांमोननि बाहागो लाफैनाय बिथांमोनखौ आं सिनायथि लानो थाखाय खावलायबाय। आस्राबारि साबायखर थाबाय बिथांमोननिसिम आरो बे समावहाय आं सिनायथि लानो थाखाय खावलायगोन जोंहा थुक्राझार प्राइमारिनि आफादगिरि बिथां रमेशजों लोगोसे बिथांनि गासै मावथिफोरखौ सिनायथि लानो थाखाय खावलायबाय। दे साबायखर थाबाय। आफादगिरिया बहा थांखो? आफादगिरिया बहा थांखो नोंसिना? हा? दङ। आफादगिरि प्राइमारिया जाहाथे सिगाङाव फैयो खावलायहरनाय जाबाय। प्राइमारिया सिगाङाव फै, सेक्रेटारिया सिगाङाव फै। प्राइमारि सेक्सन सेक्रेटारिया जाहाथे सिगाङाव फैयो खावलायहरनाय जाबाय। आरो बे समावहाय आं खावलायनो लुबैदों जा बेंटल सेक्सन प्राइमारिनि आफादगिरि सभाराम बसुमतारीजों लोगोसे बिथांनि गासै मावथिफोरखौ खनसेनो सिनायथि लानो थाखाय खावलायबाय। आइजोफोर गैया नामा? नोंल'सो दंथारो हनै नङा होमबा? दे साबायखर थाबाय बिथांमोननिसिमबो प्राइमारिनि आफादगिरि नेहाथारिया जाहाथे सिगाङाव फैयो बिथांमोनखौ खावलायबाय। आरो दहायनो खावलायखानाय बायदियै जा मिरुनि गासै दैदेनगिरिफ्रा जाहाथे सिगाङाव फैयो, जिल्लानि गासैबो दैदेनगिरिफ्रा जाहाथे सिगाङाव फैयो, ब्लकनि गासैबो दैदेनगिरिफ्रा जाहाथे सिगाङाव फैयो आरो लोगोसे जा प्राइमारिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिया सिगाङाव फैयो बेखिनिखौ आं खावलायबाय। आरो जाहाथे जोंनि दैदेनगिरिफ्रा जेन बायह्रायाव थांलाबाया, जों एसे मेजरिटि देखायनांगौ, जोंनि हाबाफारिखौ जोङो एखे साबना हामनाय जाहाथे देखायनो हायो बेखिनिखौ जोङो खालामनांगोन। आरो बेखिनिखौ जाहाथे बयबो जिखिनि नुजाफैनो हादों बिथांमोना जाहाथे आब्रुथिजों जाहाथे सोलियो बेखिनिखौ आं खावलायबाय। जाहाथे बै बाहेरायाव थानायफ्रा एसे ओरै सिङाव फैयो बेखौ आं खावलायबाय। बै बाजाराव जिरायनाया, सिगाङाव जिरायनाया एसे ओरै फैयो जाहाथे। खोनाबाय? बै सिगाङाव थानाया जाहाथे ओरै मायाव उनाव फैयो, गाज्रि नुगोन नङाबा इनडिसिप्लिन जागोन, ओंखायनो सिगाङाव जाहाथे फैयो आङो खावलायहरबाय। 6 घन्टाल' गिदिर बाथ्रा नङा होमबा? दाथ' नै नोङो मा जाखाबाय, दा 10 जाखाबाय, 4 घन्टाल'सै, खोब खमसै। जोंहा गोबां आलासिफोर दङ, दा बिथांमोना गोबां बिबुंथि लाखिगोन। दा बेखायनो आङो बयखौबो धैर्य हमनानै जाहाथे आब्रुथिजों जाहाथे सोलिलांनो नाजागोन बेखिनिखौ आं खावलायबाय। जादा मिडियानि मानसि फैनो हागौ, प्रशासननि मानसि फैनो हागौ, दा बिथांमोना जाहाथे जोंखौ आब्रुथियै बेखिनि हाबाफारिखौ खुंफुंनो हायोबा निश्चय जोंहा फैबाय थानाय समाव जोंनि स्पेसआ निश्चय बारायगोन बेखिनिखौ आङो खावलायगोन। आङो गोलाव बाथ्राखौ बुंनानै समाय थांगोन होननानै आं लुबैयाखै। दा बे समावहाय जोङो फारि फारि जों हाबाफारि बायदियै जोङो थांनो सिगांगोन। दा जोंनि दिनैनि जे महात्मा गान्धीनि जोनोम सान थामहिनबा गान्धी जयन्ती, बेजों लोब्बा लाखिनानै जे 6 घन्टा धरना हाबाफारि, बे हाबाफारिखौ जोङो नैबे रायजो राजाफोरनो जा माखासे मेसेज होनांगौ थागोन आरो बिनि सायाव जोंहा बुंफोरनांगौ थागोन, मिथिहोनांगौ थागोन, फोरमायनांगौ थागोन जों मानो लानाय जादों, जोंनि थांखियारि नोजोरा मा, जोंनि उद्देश्यआ मा, फैबाय थानाय समाव जों मा जानो थांगासिनो दङ आरो जों बेखौ खामानि मावनायनि गेजेरजों जोंनि हान्जाया मा लाब जानो हागौ, मा लस जानो हागौ, बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ निश्चय जोंहा बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा दसे समनि उनावहाय खिन्थालांबाय थागोन, फोरमायलांबाय थागोन, सावरायलांबाय थागोन आरो जोंहा माखासे सम एसे इन्टारटेनमेन्टबो जागोन। सोरबा जुदि मोसानो रोंगौबा मोसानो हागोन, सोरबाया जुदि खन्थाइ आवरायनो रोङोबा खन्थाइ आवरायनोबो हागोन, सोरबाया फेस्ला बुंनो हायोबा फेस्लाबो बुंनो हागोन। जों बेखौ बयनोबो समाय होनो होगोन। दा बेखायनो नोंथांमोना साफ्रोमबो एसे रेडि जानानै थानाया मोजां बेखिनिखौ आं खावलायबाय। बे समावहाय जोंहा बेखेवनाय बिबुंथि